सोना पैदा जार खेता का अब सादरो अब कैसा कौन होते पाई कलंग थांग मलाई अब पाइने बुथैया पाली बुता खोजा का आं सासिं 들은 누가 이렇게 엄마니 아니 아버데 तीन राय खगौ दुगान तीन रामा परे तीन बस रामा रुंतलां खा टफ्री पेटी काइसा ओंगे को 6 लिटार बटल दुइटा 500 बटल 5टा 200 ग्राम तेंगो को 10टा ओंगे टाइखे तो बिरी 1000 काइसा फेलेक 10 पैकेट ओंगे चराइरंनि गोटैरो पुरा आबने बादे तंगोताय बो कलगेट एक बांदिल ओंगे थक 2 बांदिल जैस्मिन साफान 5 बांदिल और कटर 50 टाका जार ओंगे यां के तो मसो तो सात बेबांगा मसो होइते नि बेबांगा हाति समस पुरा बोसोरावनि खबजा खानाव इकोला आसे जे को माने 15 रक बाइको थांखनाबले हिसाब खाइलेमेन ओरा सो 15 नि सगि काने 15000 नि माल सगि काता ने नोंका साबनो अमा हाय इन खकटक ना तंग दुगान आबा हाय कोननो नि तला तंग आंखाबो हाय खकटक बरक कुनम तु हिनिके साइमेया हामाखा आन दुगान बारबा हाबदो फेलेग रग करमंग तलांगे आं चेरिया ओ खेबके पुरानो मानै हाति समत होइते बे माइरं माखे थखुम होइते बिरि तिरिनि नि बेबा साबका तलांग मा बागै वान सुमाने आ गिसि खाइजानाय दा रगदा खका ति रगसो वान सुं दं कुनो माने बरंनो सन्याफोर खाइमा माखे गरे सामनो सानाय मकल बायबो नुगिया आंके इनके आबनो न आं चेसा नाय दंता किसा गाना गिनि रुतु लाखे चाखमु चेराइरं खाइदं माता रमुजा मानो पुलिस अंके खबर दाखा पुलिस न खबर जायगाखौ पुलिस न खबर नानि माने सिकक खामानि हनै तो साइमानाय बरक तामो हनो आबो तो साइमिया जायगा ता पुलिस न खबर तासो जादा जाय ख को तिनि आइ फाइमाने अब मांसि मांलैमा हरनि बहुदको खबजा खाना बन हरनि 12 तानि परेंनाय 12 ता रगो ख यांगो काम तांनाय रक उ बादेरं काम तांनाय रक पेनेलक संनि सिटंखौ 12 तानि परेसे हापना आनि तारिगे दं माता 12 तानि परें खाना नोंखौ बजागा नों खानि बुं आं खाबाय गरम ते एदिसि कला बागान ता और खाबा आइताय कलेज नि रुट नि दुकान उतंग ताय को निन बुं आनि बुं पुनल खिदाबा मा नोंखौ अबो बायसिन दुकान चलिता आं अबो बायसिमिसि आंबो सरि हामिया ताङै मालैया कुनिया ओंखाय बोसाय बोसाबो थैजा दरे अबो बाय चलि दं मसिखौ हाय खाइदो हमखा नों ताबो ताम नाय आं खाबा आनि दुकान साहिं थांबा आनियाव खति पुरानो फानो मा खाबा साजागोता सामने थिने नोंखौ खति पुरानो हा नोंगा सामने थिने खति पुरानो साम थानि इको अब तो यो गरं थानि मा नाइता सरकारि नवाबो बा खति पुरान मारा नाय बले आंगा बांनो न किसा नाय माता आं थाम खति साबाय नायसा सुनो ngaji siri kol khai ani dogani mani ko ekte khokjaka am bagai bora ano kol khai kana ang logi fainai pekya ko buni noka okulum tin rai sigai khogi talangka ताब नों एलगन बासिन तिकन के सानो सन्द हो लकिन रक दाना रक सब खक तो आबा हाय जिनि सब साइद मा जों ताबसो जति तो सन्देह केम न खलाइमे को आ खंगने बरक साबजानि खगि तलं थांका जों तेल आबने एलका बासि जों सिनि सिमिया जत एलका बासि न बां रिक्वेस्ट खायो अबा हाय जत सदन पतंगांखो सजाक तंनांखो ताबुनि गुबुन मा जागानो जों खबर निउस रगनोबो अमाके खगजे दमनि न थाना लगे ए को थाना फोन खाइका ओंखाय जों दाबो थाङैनो कागज ओरैनाय आरो कायसा कागज मा परे थाना रक्ताम खलाय मंना आइनि बेबस्थाव बर खायना अंतु जों अबनो रिक्वेस्ट खायो